गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। हल्थुगाव आरो कुसुगाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय रोजा रोजा रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्थुगाव आरो कुसुगाव डिभिजनाव हाग्रा सिफायनानै गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय थागिबि सुबुंफोरनो बिटिआर सरकारा हा मोनथायनि फोरमान बिलाइ रानदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मैया फरेस्ट डिलार एक्ट 2006 नि खान्थि बादियै हल्थुगाव आरो कुसुगाव हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो संसार जाबोनाय थागिबि सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायदों। पाटगाव सरकारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सरकारा मैया हानि फोरमान बिलाइ रानदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हल्थुगाव आरो कुसुगाव बे मोननै हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय 7144 नखरफोरनो बिटिआर सरकारा हानि फोरमान बिलाइ रानदों। मोनसे दुखुनि खौरां। गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मैदाम ओनसोलाव सासे दुथां सुबुङा सासे आइजोनिफ्राय एटिएम कार्डखौ सिख'नानै लाना खारलांदों। एटिएम कार्ड सिख'जानाय आइजोनि मुंखौ सरासति नन्दि आरो बियो बामुनि मैदामाव फार्निचारनि दखान होयो आरो बेनिफ्राय एटिएम कार्डखौ लांनानै 15 मिनिटनि गेजेरावनो 1 लाख रांनिबो गोबांसिन रांखौ बख'दों होननानै मिथिनो मोन्दों। सिखाव खावनो फैनाय 3 सिखावफोरनि गेजेराव सासे सिखावआ हमना लाखिजादों। बे जाथाया जादों आसामनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सुकाबा नोगोराव। 3 सिखावफोरा मैया फुंनि समावनो सासे फालांगिरिनि नखराव हाबनानै गोबां लाख रां आरो धोन सम्पति सना रुफाफोरखौ खावनानै लांदों। नाथाय 3 सिखावफोरनि गेजेराव सासे सिखावखौ नखरनि मानसिफोरा हमनानै लाखिनानै पुलिसनो गथायनानै हरनाय जादों आरो बे सिखावनिफ्राय गंसे 9mm पिस्तलबो मोननाय जादों। सिखाव खावजानाय फालांगिरिनि मुंखौ सन्तोष दत्त होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव सासे सिखावखौ हमखांनायनि उनाव गुबुन 2 सिखावफोरखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ। आसामनि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय मार्गेरिटायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ बिसि गोनांखा जुनाद आखुनि सुबुङा गावनि न'आवनो जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामनानै बुथारनानै बेनि गोथै सह'खौ दाखोर दाला गारग्रा गाज्रि गेसाव मोनामग्रा जायगायाव गारना दोनदोंमोन। जिनाहारि खालामग्रा जुनाद आखुनि सुबुंनि मुङानो जादों आनन्द थान्ति। मिथिनो मोननाय बादिब्ला आनन्द थान्तिजों हिनजावसानि नखरजों मोजां सोमोन्दो दंलायोमोन। हिनजावसाया थांनाय 30 एप्रिलाव बैसागु फांसननिफ्राय फैनायाव हर जानायनि थाखाय आनन्द थान्तिनि नखराव थादोंमोन आरो हिनजावसाया बेनिफ्राय गोमानायखौ लानानै नखरनि मानसिफोरा पुलिसनो एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ आनन्द थान्तिनि बिसिखौ हमना लांनायाव बिसिया गासिबो खोथाखौ पुलिसनो खोन्थाजोबनायनि उनाव सोराङाव फैदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' सावथुन आरो एलबामाव फेस्ला फाव खालामगिरि सान्ति गयारिया बे बुहुमाव गैलिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखाथा गामिनि थागिबि निबारन गयारि आरो इल' गयारिनि आंगो फिसाज्लाया बर' सावथुन आरो एलबामाव फेस्ला फाव खालामनायनि गेजेरजों खाम सिफुं दामगिरिबो जाबायमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि सान्ति गयारिया मैया फुंनि 9:30 समाव थै थाबथानाय जादोंमोन। सान्ति गयारिखौ क'क्राझार एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव लानानै फाहामथाय होदोंमोन। नाथाय क'क्राझार एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव हायैलाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो सान्ति गयारिया लामा ससेयावनो जिउ गोमायो। गसाइगाव हारिमु आफादनि आफादगिरि सुसिल हाज'वारिया दानि सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनिसिम नखरनि सुबुंनो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।